হৈ যাব। তো এইটো নাটক কোনে কি কৰি আছে এইটো মই নকম, এতিয়া কোৱাটো উচিত নহয়, মুঠতে ৰাইজে গম পাব। कंलेन पार्कआव दिनै दान्दिसे सम रेस्ट खालामफैबाय गोबाव समनि उनाव दाय फेमिलिजों नै गेलेगासिनो दङ। मोजां अफ सिजनब्लाबो रेस्ट खालामफैनो थाखाय भिर भार गैथ'वा दासान्दि, बेनिखायनो मोजां नांदों। बाखि आं बांद्राय हुलुस्थुलखौ मोजां मोनखाया। दा जेन'क मोनसे आपडेटसो होनानै आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनै जोंनि बाक्सायाव फैदों, बरमा बेनिफ्राय दा मुसलपुरावहाय दङ। जायखिजाया बिथाङा मा बुंलांखो आं बेखौ फोरमायनो सानो। जिहेतु ST स्टेटासनि NOC होनाय होयिनि बाथ्रा जे बिराद कन्ट्रभार्सि जादों। सोरबा बायदिया आरो पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय होनलायनो हमबाय। दा पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय सोरबायदिया खालामदों, दावराव दावसिया जाफिनगोन होननाया दिनै सोरनि थाखाय जाफिनखो, खालामगोन होननाय खोथा बुंनाया दिनै जाफिनबाय। आरो लोगोसेनो मा होनदोंमोनलायो, सरकाराव जिहेतु 5 बोसोराव जोगार जानायनि उनाव प्रतिशुत लानाय बायदि नुबाय। दिनै बिथांमोना सेक्रेटारियेटआव BTCनि एसेम्ब्लियावहाय जाबायदि एक्सन लाफैदों, फरायसा फरायसुलिफोरा बे खुनु दाय गैया। खिन्थु बिथोन होग्राया दसि, दायनिगिरि, नाथाय बिथोन होग्रायासो बुंबावो जे एक्सन लानाङा मानाङा। आरे एक्सन लानाङा मानाङा बेफोरखौ दिनै सानदोंब्ला मावनायनि सिगां मानो दिहा होदिया? आरो कनसिकुवेन्सेसआ बिदिनो जागोन होननानै मोनथिखासेयावबो नोंथांमोना इसिबां गिदिर गोरोन्थिखौ बोरै मावनो हायो? टिनेजार स्टुडेन्टसफोरा मोनसे इग', मोनसे सेन्टिमेन्टजों खारो, हमस्लाबनो हायाखै। जेन हक, आं जिहेतु मैयाबो फोरमायदों जे कच राजबंसि आदिबासिफोरनो NOC होनाया काउन्सिलनिफ्राय होदोंब्लाबो बेवहाय बेजों एक जाथारगोन बे नङा। जिहेतु बेवहाय गोबां स्टेप्स दङ, गोबां प्रसेसजों खारगोन। दा बे मोनसे इन्टारिम प्रप'जेलसो। दा इन्टारिम प्रप'जेल हरनायाव ग्रुप अफ मिनिस्टार्सआ हरदों। दा बेखौ 2016 हाग्रामा महिलारि सार बिथाङा होदोंमोनब्ला बयजोंबो माने परामर्श लानायनि उनाव अबजेक्सन गैया होनसेनि उनावसो बेफोरखौ लानाय जादों। दा बेवहाय 2016नि उनाव 2020निफ्राय गोदान सरकार फैदोंमोन, नङा होमबा? दा बे गोदान सरकार फैनाय समाव बिथांमोना मानो गाथेनो हादिया, मानो अप'ज खालामदिया? जिहेतु रायजो सभा, लक सभा, आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मिनिस्टार 8 जन MLA दंजोबोमोन ना। दा बावै नै मास मोननैल'सो जादों, मोजाङै सरकारानो सिजेल जायाखै। मैयासो नमिनेटेड MCLAखौ सायख'लांबाय। दासिमबो TCLCCनि चेयारमेनफोरानो फोसावजाजोबबावाखै, PCDC चेयारमेनफोरानो फोसावजाजोबबावाखै। मानोथो 5 बोसोरखौ सिरि थानानै दिनै मोनसे हुलुस्थुल परिबेक खालामफिननो नाजाखो? आरो सोरबा बायदिया जाथिनि हांगार माबा माबि होननानै बुंसावलाबायदों। अरजाया, बुं। जाथिनि हांगारा सोर दिनै स्पस्ट नुगासिनो दङ। दिनै नैबे मुहुर्त समाव आन्दलन खालामफिननो हुमखि होग्रा बेक्तिया सोर दिनै नुगासिनो दं। रायजोफोराबो ओरैनो दिनैनि समावहाय सरकार सोलायाखै, 5 बोसोराव ओरैनो बिथांमोना जोगार जायाखै। जुदि बे दागोखौ लानो लुबैयाखैबा प्रमद बर' आदानिसिम मोनसे खावलायनाय, नोंथाङा एबसुखौ इउज खालामालाबासे UPPL पार्टि हिसाबै मोनसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन जोनोम होफिन पार्टिनि नामाव। जेरै BPFआ BSU दं, जेरै कंग्रेसना। मोनफ्रोमबो पार्टिया गावबागाव पलिटिकेल विंस दङ। स' UPPLआबो एबसुखौ बाहायालाबासे मोनसे गोदान पलिटिकेल स्टुडेन्ट विंसनि नामावहाय जोनोम हो। अब्लासो एबसुआ मुक्त जागोन। जेनेबा नोंथांमोना नायलां मा बुंदों हाग्रामा महिलारि सारा। আমার 2016 চনতো দিয়া, আমি কি দিছে? কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলক জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো অবজেকশ্যন নাই। এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলটো একো হ'ব নালাগে। এইটোতো 2016ৰ কথা। জনজাতিকৰণক লৈ বিৰোধিতা কৰি আছে আচলতে কোনে? এইটোতো আমি কি কম, এইটো আস্তিকে ওলাই যাব। ট্ৰাইবেল সংঘ হওক বা আপচু হওক বা UPPL হওক, চৰকাৰৰ লগত লাহে লাহে
চবে পাব্লিকে গম পাই যাব। তো এইটো নাটক কোনে কি কৰি আছে এইটো মই নকম এতিয়া, কোৱাটো উচিত নহয়, মুঠতে ৰাইজে গম পাব। আপুনি সফলতা আৰু কৰিছে আৰু আমি কম অসমত কিবা এটা সমস্যা আছে, এইটো সমাধান যদি কৰিব লাগে, আজিৰ দিনত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া অকলে নকৰে, কিবা যদি ডিচিশ্যন হয় সকলো দল সংগঠনক লৈ আলোচনা কৰাৰ পিছতহে সেই ডিচিশ্যন দিয়ে, জানে। প্ৰমোদ বড়োৱে বিটিআৰ চুক্তিটো যেনেকৈ কাৰো লগত আলোচনা নকৰাকৈ চুক্তিটো কৰি আহিছে, ইয়াৰ কাৰণতে ভুল সময় আছে। আপুনি চাওক, আমিও BTC চুক্তি কৰিছিলোঁ, সকলো দল সংগঠনৰ লগত আলোচনা কৰিহে BTC চুক্তি কৰিছে। মই ভাবোঁ এই জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াও অসমৰ যিমান দল সংগঠন আছে, ট্ৰাইবেল হওক নন ট্ৰাইবেল হওক, কোনোবা অসমীয়া হওক, কোনোবা ৰাজবংশী হওক, কোনোবা গাৰো ৰাভা, কোনোবা নাথযোগী, সব দল সংগঠনত আলোচনা কৰাৰ পিছতহে এই জনজাতিকৰণত কি কৰাটো উচিত, সেইটো নিশ্চয় আনইনমাছ ডিচিশ্যনত আহিছে। মই যিমান দূৰ জানো বা যিমান মোৰ লগত কিন্তু আলোচনা হোৱা নাই এতিয়ালৈকে। ইতিমধ্যে আপোনাক কৈ আছে যে NOC দিয়া বুলি কৈ আছে তেখেতসকলে। NOC আমাৰ 2016 চনতো দিয়া। আমি কি দিছে, কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলক জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো অবজেকশ্যন নাই, এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলটো একো হ'ব নালাগে, এইটোতো 2016 কথা। How are you? I am fine. I'm going to ask some